Everyone, good morning लोगोफोर नै नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो फिन खेबसेबाव दिनै बरनि लाहरनाय लोगो जाबाय लोगोफोर जोंहा दिनै आइमोन फैगासिनो आरोना ओंखायनो आं लामायाव लांनो फैदों दुगैनानै हाखु दाखुनो लामायाव नेनो फैदों आं गारिनिफ्राय ओंखारफैसिगोननो लेंहरदों नालाय माबा दुगैब्रबनानै फैबाय आङो गामिनि लामाया साफा खालामगासिनो गामियावबो एसे सिब्लक होसिगोन लोगो दैज्लां बोथोर बिराद हाब्रु जायोना लामाखौ एसे रायजोनि लामा फोसाबगासिनो आरो हा औ स्कुटिखौ जोंनि नङाहाय स्कुटिया आसा खालामो लोगोफोर आं भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आं आइमोनखौ एसे गारियाव नेनो फैबाय नानि मोना नानि माबायदि जिरनानै दङ बिबिखौ नेफैनायावनो मावरिया बायदि दाबो सफैया ना दुगा आबैखौ नेदों आबैखौ दानो मोनफैया आरो फै सैमा सेन्थेन नेफैयो जोंना नुवाखै मेथाइ जानो फैदों सानदों बे जोंखौ दखानाव दाबो मोनफैया नै ओरैबो लांदां जोबसो आइ अरगोन मामि बिदि नङा खेलाय जाया बिसोरजों नोंहासो गाखोना लादों दुगा थाबायना बायाखै बुंदो आयौ हाथाय बख' जादों बियो मैया बिबैमोनजों देखायदों हनै आं लाजिबाय आबैमोनखौ नेनो बाबायना बायाखै हामाथ' मामि मोजां रायलायनांगौ नोंसिना सोर फैदों खोन्थादो लोगोफोरनो लोगोफोर जोंना दिनै आबै फैदों मिथिबाय आइ फैगोन दाबो मोनफैया लोगोफोर जों नेगासिनो लोगो दखान बन्द जिरायनानै नेगासिनो दखान खुला मोनबा मेथाइ खावनानै जागौमोन आङो दाबो मोनफैला नेगासिनो नेनो बाबाय नै दुगायाबो थांबाय नेनो बानानै नंगौदां बैनो नङा बेटारि गारिजों फैदोंनो बिसोरो टाउननिफ्राय बिजामादैजों लायनो थांजायासै साला दा मोनफैया नङालै बे खालिसो फैबायनो लोगोफोर नायदो ओइ दैजिनि नानिनि रिएक्सनखौ नायदो बिबिखौ नुना माबायदि मोसादों बे मोनफैयाखैनो हनै गारियानो ओइ मामि खेला नङा लामायाव नेना नायदो दुगैलायबाव ओंखामबो जाबावाखै बे दाबो ओइ फैनायासो हनै बिनि रिएक्सनखौ नायदो माबायदि जायो ओइ उदैया मानो देखायदों नों गासिबो दुगैयाखै आबैजों रायजागोन नों दा नायदो बोराय बुरै सोर बे मामि मा लाबोसोदों बिमाया जोंना मोनफैबाय फैदो बुरजा भारा होनिबा मिथिखाया नै नोंनि बुस्थुखौ जायखिजाया देलायग्रा मोनलायखै ना माखो मोनफैबाय लोगोफोर नै बिमाया नै नायदो लांफैग्राफोरा आनैसो फैदो मेथाइ जाहैसो फैदो आयु बोरायानो माबाना आइ बाबा ओरैसो लामाया ओरैसो अ नै लामानि खामानि मावदों होदो आन्दायदो दावसि दं थाव सिगां जाथाव नायदो नै बिसोरखौ थफ्ला लाग्राफ्रा नायदो हनै आयो आरो दुगाबो दंबावो दुगा नै नायदो हिनजाव गोदान हौवा गोदान लांफैनायसो लोगोफोर मा लाबोदों नायलांदो लोगोफोर न'आव थांग्रोसै जोङो उसुबिदा जाबाय नों मना थिखोनो हाला मा लाबोदोंथाय इसोरासो मिथिगौ मा लाबोदों नै मेथाइ जाग्राफ्रा नायदो लोगोफोर आयु मेथाइ जाग्राफ्रा बिबै फैबाथाय बिदिनो खारबोजोबखायो मा लाबोखो बे नालेंखर ओमफ्राय बेलाय मा साम' साम' खांख्राइ गय फोरला ओमफ्राय बेयावलायबो मा दं दिनै जाखावनांसिगोन लोगोफोर जानै ड्रागन लाबोदों वाव थेंक इउ होनदोब्रा आबैखौ मामि नायलाय गस्लाबो गानाखै जानायनि थाबावनो
बिबिया नायलाय आयु थैखाबायसो आङो मामि दुगा फिसिगोलाय मामि माबायदि नाय गेलेग्रा बुस्थु टाउनाव थांनायनि दावराव लोगोफोर नै मबाइलखौ हरा नायदो जिरायनानै टाउनाव थांनो नागिरदों जों बाजार खालामनो नानिखौ गालांसै बिबिजों ओमफ्राय जों थांसै फैदा बेदर लायनानै बेदर आइ फैदा दाउफोरखौ लारि जा समायना थांखादों हनै बेनाबो हाबाय एम्फौ जानाया टाउनाव थांगासिनो लोगोफोरजों अमा बेदर लायनो देखायाथ' साइज गैयै मानसिफोरखौ फैफिनबाय लोगोफोर बेदर लानानै मोनागुलायबाय गथ' गारना थांनानै दिनै बिमा बिफा फैदों नालाय बिराद बिन्दास जादों उरायगासिनो दिनै जोंहा बोराय बुरै सानैबो उन्दै लाखिग्रा फैदों नालाय बाजारा खेबासै लोगोफोर आङो मैगं थाइगं बायनायाव डिस्टार्ब जायो नालाय जोंना बोरायाबो केमेरामेन जानो लाजिनो थांगासिनो नै लामायाव दङ अन दा रड we are going to home now मैगं थाइगं लाबाय एसे दा बिमा बिफा फैनायनिसे बिजावजालिफोरखौ लिंनानै एसे फिसासा पार्टि खालामसै मोसानोसै एसे आं नुलांबाय थागोन नोंथांमोना लामायाव दङ आं नै सानसेट जादों लोगोफोर सानसेट जा मोजांखा नुला बिफांजों आन्दो जाबाय सानसेट जाबाय जोंना क'क्राझारनि सानसेट नामा बे जा मोजां नुबावो जाहांबाय लोगोफोर पार्टिया नै लागावबाय नै आसोला खामसालन संबाय जोङो एकदम नै बेदर एवफ्रुगासिनो गरमखाय न' सिङावसो जों थाखुमाजोब्बाय नै आइ एक्ट्रिसफोरा पार्टि फिसा सिनायाखै रावखौबो नै आंना एक्टरा बेसो मोजां ना लोगोफोर खोन्थाहरदो आंना एक्टरा बेसो टाउननिफ्राय फैनानै संनाय खावनानै लोगोफोरसो लोमफोजोब्बाय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअआव नै गरमा हाला ओंखाम उखैजोब्बाय